नोजोराथ' थाबाय थागोन नैबे एक मासाव जिखिनि जोङो हाबाफारि खालामदों हयथ' बेबादि लायाब्लाबो जोंनि जिथु एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसा बेयावनो होनानै नांथारगोन आरो जोंना रड सेफ्टि इयारा जानुवारिनिफ्राय डिसेम्बरसिम जायो बेखौ हिसाब खालामो जेरै फाइनान्सियेल इयार हिसाबै मार्चनि 31निफ्राय एप्रिलनि 1 तारिखसिम माबासिम हमा होमबा थिग बेबायदिनो जोंना रड सेफ्टि इयारा जानुवारि 1 तारिखनिफ्राय डिसेम्बरनि 31 तारिखसिम बेखौसो हिसाब खालामो थ' 2025 सननि जिथु जानुवारिनिफ्राय डिसेम्बरसिम जिखिनि एक्सटेन्डनि डाटा बे डाटा हिसाबै नैबे 26 सनाव जि फैगोन बे जाहाथे 25नि रुजुनायाव नैबे बुहुद खम जायो बेखौ जों मिथियो खेबसेनो बिराद गोलावनि सोंनाय जादों बेयो पुरा मार्चनि खेबसेनो ओंखारसिगोन बाथ्राया बिराद मोजां सोंलु जोंना नेशनेल रड सेफ्टि मान्थ 1 तारिखनिफ्राय आरम्भ जाबाय दिनै 31 तारिख 1 मास पुरा जाबाय बे 1 मासाव जों गोबां हाबाफारि आखायाव लादों सानसेबो जों बाद होआखै दा जों मावनाय मोनफ्रोमबो खामानिखौ सानफ्रोमनिखौबो जों जीपीएस फुटेजखौ फट' फुटेजखौ जोङो माय भारत पर्टेलाव जों आपल'ड खालामनांगौ आरो बे हिसाबै जोंनि डिस्ट्रिक्टआव खालामगासिनो दं आच्छा दा जों मा खामानि मावदों होनोब्ला जोंनि गाहाय थांखिया जाहैबाय नैबे रड सेफ्टि मान्थनि दारै जों मा लुबैदों बेनि थ्रुयै जों मा खालामनो लुबैदों बे गोबां हाबाफारिनि गेजेराव बयनिख्रुइ गोनांसिन आरो डिटारमाइन मोनसे पलिसिया जाहैबाय रड सेफ्टि एवारनेस मानोना जोङो साफ्रोमबो जिल्लानि जेसेबां गारि बिगोमा गारि सालायगिरि आरो लामा बाहायगिरि बिथांमोन दं खना खनला जिल्लानि खना खनला साफ्रोमबो रड सेफ्टिनि सोमोन्दै जाहाथे मोनसे गियान फैयो जोंथ' अनेक दिननिफ्रायनो इनफर्समेन्ट खालामगासिनो दङ जोंनि स्टाफफ्रा गावनि डिउटि महरै लामायाव थानानै चेकिं खालामो फाइन फोनाङो खिन्थु बेबायदि खालामनायनि उनावबो जों नुनो मोनो नोंथांमोनाबो मिथिगौ जे बे जिथु एक्सिडेन्ट बे खमायदोंब्लाबो दाबो जों जेसेबां एक्सपेक्ट खालामदों बिदि जायाखै थ' बिनि थाखाय जोङो नैबे लास्ट उपाय हिसाबै आं लास्ट मानो होनदों जोङो अनेक बार ट्राइ खालामबाय दा जों नैबे लास्ट उपाय हिसाबै माने एवारनेस जिथु गोसो सिंनिफ्राय माने बे लामा जाब्रबथायखौ जाजानो लुबैयि मोनसे भाब बेखौ गोसो सिंनिफ्राय जाहाथे सोमजियो बेखौसो जों दा नाजादों जों जबरदस्ति खालामबोबाय बेसेबांबा गोबाव साक्सेस जायाखै बेखौनो होनजाबाय दा जों गावनो गाव बुजिनाय बेबायदि मोनसे एवारनेसखौ जोङो खना खनला होनो नाजादों आरो नैबे रड सेफ्टिनि मान्थनि दारै जों मेइन एजेन्डा हिसाबै बेखौ आरो बे हिसाबै जोङो गुबुन गुबुन जायगायाव माइकनि थ्रुयैनो होन जों माने जिल्ला बेंथाइ पुलिस प्रशासन जथायै आरो लोगोसे जोंहा मेडिकेल डिपार्टमेन्ट थाहैबाय पिडब्लिउडि डिपार्टमेन्ट थाहैबाय जोंनि डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि जायफोर स्टेक हल्डार बिथांमोनखौ गासैबो जयै लानानै जोङो गोबां माने बिथिंनिफ्रायनो जोङो जेबो थालाङा जासे जाहाथे अबेबा खहा थालांबाय अबेबा मोनसे थालांबाय नामा बेखौबो जाहाथे माने जों सोलोंनो हायो बेखौ मिथिनानै जोङो गासिबो हाबाफारिखौ जोङो 1 तारिखनिफ्रायनो दिनैसिम जों लाबोदों मोनसे गोग्गाथाव बाथ्रा माने थांनाय बोसोर 2024 सननि रुजुनायाव माने जिहेतु 26 दासो आरम्भ जादों नालाय गतिके रिजाल्ट हिसाबै नोंथाङा जितु सोंदों बेफोरबायदि हाबाफारि लानायनि थाखाय मा रिजाल्ट फैदों नङा होमबा दा जों नुनो मोनदों 2024 सननि जितु एक्सटेन्ड फेटालिटि रेट बेनि रुजुनायाव 2025 सननि जितु एक्सटेन्ड फेटालिटि रेट बे डाटा मथे अल आसामनि रुजुनायाव थैनायनि हारा खमायनाया क'क्राझारानो सारा स्टेटआव बयनिख्रुइ साबसिन जानाय बेयो सरकारि माने रिपर्टनि सायाव बेस खालामनानै आं बेखौ बुंनो हागोन दिनै फोजोबनायाव जों फार्स्ट अमेन बाइक रेलि लादों बाहाय लेडिसफोर नोंथांमोना नुदों उननि समाव फुरा उननि समाव माने बाइक
सालायनानै बेहाय बेनार खायै खायै थांबाय रड सेफ्टि रिलेटेड जिथु स्ल'गान बेफोर लिरखानाय थानाय फिरफिला बिसोरनि गारि दंजोबो बेनि लोगोसे आरो गुबुन गुबुन गारि जोंहा इ रिक्सा दं ओमफ्राय जोंहा मेजिक दं विंगार दं बेफोरबायदि गासिबो गारिनि बिगोमाफ्रा गारिनि सालायगिरिफ्रा बेहाय गोसो गुदुङै बाहागो लाफैदों हिसाबै बिथांमोनाबो बेरेले बाहायो जों माने डिपार्टमेन्ट हिसाबै जोङो नाजानायाथ' नाजागासिनो दङ बे हिसाबै जोंनाव स्टाफफ्राबो बहुत बुरजा गैया माने बेसेबां थाखायो थ' फुरा डिस्ट्रिक्टआव बे जोङो मोनफ्रोमबो खना खनला थांनो नाजाब्लाबो सानफ्रामबो जेथु थांनो हाया दा बेवहाय साफ्रोमबो जोंनि गारि सालायगिरि बिथांमोन लामा बाहायग्रा बिथांमोन गासिबोथ' जों गासिबो गोरों गोरासै दा जोंनि रोंगौथिखौ जोङो खामानिजों देखायनो जों जे गोरों गोरा जाबाय जों बुजिबाय जोङो मिथिगौ अभार स्पिडआव गारि सालायोब्ला जाब्रबथाय जानो हागौ हेलमेट जानानै गारि सालायाब्ला एक्सिडेन्ट जाब्ला खर' गारनो हागौ थिग बेबायदिनो सिट बेल्ट गानालासे गारि सालायोब्ला जाब्रबथाय जानाय समावहाय गारियाव थानाय जिखिनि सेफटि मेजार्सफोर बेफोर खामानियाव फैयो बेफोर खोथाखौ जों मिथिजोबनायनि उनावबो बे जिथु भुल खालामनाय जिथु हुदा बे हुदाफोरखौ बेजों लोगोसे बांसिन more than 70% जाब्रबथाया मटर साइकेल जायो दा मटर साइकेल सालायग्रा बिथांमोनखौ दा बै साखोग्रा माखासे सेंग्राफोर दं बेखौ जों बेखौ नुयो दा बिथांमोनहा जोंनि रोड सेफ्टिनि सारा मोनसे परिबेसखौनो नस्थ' खालामो बे बेलायाव बिथांमोनखौ जोङो बहुत साइडनिफ्राय माने ट्राइ खालामगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो जेब्ला चेक खालामनो लामायाव सिगनेल होयो अब्ला बिथांमोना जोंखौ नुनाय लोगो लोगो बांसिन फेखायलाङोसो माने ओरैबायदि जायो जे जों बारनो बिसोर बारखांनो आरो बांसिन साखोबाव फिनना हरलांगौ जे जों गबोबाय नोंसोर मा खालामो थ' बै जिथु मेन्टेलिटि बेखौ गारनांगौ ओमफ्राय आरो बांसिन जाब्रबथाया बिथांमोनजोंनो जायो जों नुगासिनो दङ थ' एखमबा ओरैबायदि जायो बिथांमोना एकदम बिराद साफ्रेनो खारलांबाय खारलांनानै दा एकदम माने एक्सिडेन्ट जाफैनोसै थ' एकदम गारि बायनोसै आथिं बायनोसै माबा माबि गासिबो बे समाव पाब्लिकफ्रा मा खालामो बिसोरनि सायाव मोनसे रागा थानोसै नालाय नोंथांमोनाबो निश्चय नुदों जे बेफोरबायदि साफ्रेनानै गारि सालायग्राखौ सामाजिक भाबै खिन्थु मानसिफ्रा रावबो सनमान होला ठीक ना आरो जों अनेक जायगायाव नुदों बेफोरबायदि मानसिया बहाबा जाब्रबथाय जायोब्ला बिथांमोनखौ माने बोखांनो नागारै सायाव बुग्लिगासिनो दङ बेफोरबायदि रागा जोंनानै थानाय जों नुनो मोनो दा बेहाय आंनिफ्राय मोनसे खावलायनाया मा बे पाब्लिकफ्रा जिहेतु रागा जोंनानै दंखायो बिथांमोना बेखौ बुजिदों ओमफ्राय पाब्लिकफोरखौबो आङो खावलायनो नागिरदों बिथांमोनखौ एसे नारजि खालामनांगौ बिसोरखौ जोंबो लुबैयो आथिंफ्राव बुना होयो जेबो जों साना खिन्थु बुथारथारथों आरो बिसोर जुदि एकदम बिराद गाज्रि जुदि जाब्रबथाय जायोब्ला बिथांमोनखौ थाब मेडिकेलाव लांनाय जितु बे मेन्टेलिटि बेखौ गासिबो जोंनि पाब्लिकफोरखौ आं खावलायो माब्लाबा बिसोरबो एक्सिडेन्ट जानो हागौ जोंनि मेगनाव जि जायोब्ला बिदि जादों होननानै बिसोरखौ एकदम माने थैनो हगारनाङा जों मेडिकेलाव लांग्रोनांगौ जेरैखिजाया मेडिकेलाव जों ट्रिटमेन्टखौ आरम्भ खालामगोन आरो जुदि बिराद गाज्रि जायाखैब्ला एसे बुजिनानै नारजि खालामनांगौ बिसोरखौ आंथ' बेखौसो होनो खिन्थु गाज्रि दाखालाम मात्र जोंना मोनसेल' थांखि थानांगौ जे नोंसोर जुदि सालायनायाव नोंस्राबो खहा जागोन आरो दस्रा लामा बाहायग्रा माबाफ्राबो खहा जानो नागिरदों बेखौ जों बुजिहोनो हानांगौ दा जोङो बेखौ आरो दस्रा जों मोनसे राहा लादों बे राहाया जाहैबाय बेखौ जों देग्लाय खालामगोन बे राहाया जाहैबाय जोङो बेफोरबायदि सालायग्रानि डाटाखौ जों दा लामायाव नागिरा जासे जोङो मानसि हगारनानै पार्टिकुलार एरियायाव बबे एरियायाव बे गारिया सोलियो बेहाय मानसि लगायनानै गारिनि नाम्बारखौ जों कालेक्ट खालामो ओमफ्राय गारिनि नाम्बारखौ लायै लायै बे गारिनि डिटेल्सआ जिहेतु जोंनि अपसन थाजोबखायो बे डिटेल्सखौ लानानै जोङो बै गारिनि
बिगोमानि न'आव जों थांनांगौ बेवहाय जोङो ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टल' नङा जोङो जिल्ला प्रसासन पुलिस प्रसासन ट्रेन्सपर्ट बेबायदि जयै थांनानै न'खरनि बिमा बिफाखौ खाथियाव लानानै गथ'खौ जों बुजायनो नागिरदों जों बे हाबाफारिखौ देग्लाय खालामदों ओमफ्राय जोङो देग्लायनिफ्राय जोंना जिल्ला बेंगिरि बिथाङा मोनसे बिराद गिदिर खोथा होनदों बे जाहैबाय नाङा फाङा फन माने दामनाय मानसिफ्रा खालि नाङा फाङा फन जिथु दामनाय जिथु हुदा बे हुदाखौ जोङो माने हागौमानि खमायनो आरो हायोब्ला दस्रा कान्ट्रियाव माने जेराव एकदम माने डेभेलप माने देशफोर दं जेराव माने जोंनिख्रुइ बहुद गुन बांसिन गारि सोलियो नाथाय बिथांमोननि हादोराव मा जायो फनखौनो रावबो दामो माने फन दामनो गोनाङानो जायाखिसै थ' बेफोरबायदि थासारिया मानो जोंनाव जाया बेनि सायावबो जोङो बेवहाय माबा प्रग्राम इतिमध्य जों आरम्भ खालामबाय बे खोथाखौ लानानै जों इतिमध्य बिनिशा ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव मोनसे सेमिनार दाख्लैसो जानानै थाङो जेराव जोंनि डिसि सारा बेवहाय लादोंमोन ओमफ्राय बिथांनि जिथु थांखि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ मोनसे हर्न फ्रि माने डिस्ट्रिक्ट हिसाबै जों माने फोरमान खालामनो नागिरदों आरो जोंनि डिस्ट्रिक्टआनो सारा स्टेटआव मोनसे आदर्श जानो हागोन नामा बेखौ थांखि लानानै जोंनि बे हाबाफारियाव फरायदों